बे समाव बिटा खौरां नोंथांमोननि गेजेराव फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लानानै फैदों। सांग्रां जा आसामाव मैया सानसेयावनो सा 129 सुबुंनि देहायाव गोदानै कोविड-19 पजिटिव केस मोनबावदों। लोगोसे गोजोनथाव रादाब दि मैया सा 50 सुबुंखौ फोसाबनो हादों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया मिथिहोयो। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 2243 जाबाय। बेनि मादाव सा 1727 एक्टिभ केस, सा 509 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, सा 4 थैबाय आरो सा 3 माइग्रेटेड जाबाय एबा बिसोरखौ गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। सेबाया दिनै फुंनि 9 रिंगा जानाय लोगो लोगोनो HSLC एबा मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फोसावबाय। बेनि सिगांनो टप 10 नि रिजाल्टखौ फोसावग्रोनाय जाबाय। टप 10 नि मादाव गोजौसिन टपार रेंक 1 मासि आवग्रिनो हानाय फरायसानि मुङा जादों धृतिराज बासताब कालिता। बिथाङा दरं जिल्लानि पादुमपुखुरि हाइ स्कुलनिफ्राय गासै 600 नि मादाव 595 अनजिमा लाना आसामनि मादावनो सेथि मासि आवग्रिनो हादों। HSLC रिजाल्ट नायनो हानाय वेबसाइटफोरा जादों 1 नम्बराव दं results.sebaonline.org, 2 नम्बराव दं resultsassam.nic.in, 3 नम्बराव दं www.indiaresults.com, 4 नम्बराव दं www.results.shiksha, 5 नम्बराव दं www.assam.shiksha, 6 नम्बराव दं exametc.com, 7 नम्बराव दं www.examresults.net। नोंथांमोना बेवहाय थानाय मोन 14 लिंकनि गेजेराव मोनसेल' लिंकखौ थुयोब्लानो गावनि रिजाल्टखौ मोननो हागोन। 2020 मायथाइनि HSLC आनजादाव बर' बिजोङाव फरायनानै बर'फोरनि मादाव बांसिन नाम्बार लाना उथ्रिसारनाय फरायसानि मुङा जादों बिदिशा खाख्लारि। बिथाङा 600 नि मादाव 581 अनजिमा लाना बाथौ आश्रम हाइ स्कुल बर्मानिफ्राय सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। देग्लायनि 2020 मायथाइनि HSLC आनजादाव उथ्रिसारनो हानाय गासै फरायसाफोरनिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा साबायखर बावहरदों। लोगोसे जायफोर फरायसाफोरा उथ्रिसारनो हायाखै बिथांमोनखौ जेबो गोसो बायालासिनो इयुनाव नाजाफिननो खावलायदों। सानसेयावनो मैया भारत नाङै सा 9462 सुबुंनि देहायाव गोदानै कोविड-19 पजिटिभ मोनदों। दुलाराय भारत नाङै दासिम गासै कनफार्म केसआ सा 236,184 जाबाय। बेनि मादाव सा 116,290 एक्टिभ केस, सा 113,233 खौ फोसाबनो हाबाय आरो 6,649 सा सुबुङा जिउ गोमाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।